वेलकाम टू माय इउटुब चेनेल लोगोफोरा खेबसेफिन साफ्रोमखौ बरायग्रोनाय थाबाय आं दिनै तामुलपुर ना मा होनगोनथाय बेखौ बबे जायगाथाय दायो उनाव नायना सिगोन आं मोनसे पार्कआव दंफायो गारि पार्किंखौ नैयाव खालामनाय जायो फाइनेलि सफैबाय जों बेयाव बेरायनोसै बे माबाया पार्कआ तामुलपुर टाउननि खोलाहा जायो दंफां सायहा जेथिंबो सेरें सिख्लाफोर नायनोबा लोगोफोर आंथ' मेगनजों नायखाबाय निहि सेरेंफोरनि ईद ना माबा मोनसे दोङो दांलै बेखायनो तामाम सेरेंफोर दोङो जरा गोनजाब्रा सेरेंफोराबो बुगासो ओरैबायदि भिडिअ शुट सोलिगासिनो जायगायालाय मोजां थान्दा जिरायनानै गेम गेलेनो बा जेब दों बा जेबफोरदों जिरायना रायलायनो मोजां बिबारफोरखौलाय गाजा गायदों सिनारिफोरा दिनैसो फार्स्ट टाइम हायदों आं नैबेयाव नै आगैमोना गेलेगासिनो जोङो फैनाया 10थासोआव फैदोंमोन दा ओमफ्राय दायो खैथा जाखो 1:35 जाबाय अन्थाइनि खाम्बा बनायनानै दोनदों जायहा जेब दोङो इसोरा माला जरा बेरायनो बरिया आरोना दलद जिरायना थाफैनो गरम दिनाव जोंहाथ' जेबबो गैया नालाय बेखायनो बरिं नै जरा जिथिं थाङो इथिंबो जरा माथो इथिंबो जरा हनै इथिंबो जरा मा जाबावो जायनाव फैसा दं बिनाव जेब दं ना मा बुङो लोगोफोर गेलेगासिनो वाव बरिया माबादों बे बिफाङा गिदिर जाबाय सिख्लाफोरनि थाखाय बे जायगाया बहुत बरिया आरोना रिल्स आरि बानायनो भिडिअ शुटिंफोर सोलिदों नामा इयाव इसिं हायब्रा इसे हांजाला इथिं भिडिअ शुटबो लालायगासिनो मानसिफोरा इथिंबो भिडिअ बानायनायल'सो नुदों आं मानसिफोरखौ जमा गेलेग्रा हारिबो दङ बिराद बरियानो गथ'फोरजोंनो गेलेहैनांसिगोन उपाय गैया अकस्मातसो फैनाय जादों आंबो माने मैयायो बेरायनो थांनायानो एसे लेट जाखादोंमोन आं 9:30 सफैखादों आं मोनाव उन्दुनायानो 12ता जादों गेम गेलेनानै होननायखाय फैब्रबनाय जाबाय आरोना सिं दैमाबो दोङो दैमा खाथि गरम मोनबाथाय दैयाव ज्राव बारसोमहैबानो जानायसो गथ'फोर गेलेग्रा मोजां आरोना बेयाव फट' लानांगोन दे नगा जानो प्लेस गैयिखौ सोरबा जफाग्रा थानायबालाय जनो हागौमोन आं दा रावबो गैयाना हारसिं गथ'फोरजों गेलेनोसै भाइटी एबार तलत नामी जाब्रा दे किबा बही केने कि कब एतो जायगाया साफा स्रां बिदिबा मजा नाङो बेरायनोबो जिरायना थानोबो साफा जानांगौ आरोना लांदां गोसोआव आंनि उरां लांदां ना जायगाया खामुखै बेले जाग्रा जानांसिगोन माबा मोनसे गथ'फोर गेलेनोबो बहुत बुस्थु दङ मा दोंसोयो दा गथ'फोर गेलेग्रा नैबेबो मोनसे सेरें सिख्लाफोरसो गथायनांगोनलै दायो हागोन ना हायाथाय बिनो नायनांगोन नाम्बार सासेसोनि मोनो खोमा मोजां नुबाथाय बिबाय अन्थाइनि खाम्बा बनायनानै दोनदों
जिहेब दोङो इसोरा माला जरा जरा बेरायनो बरिया आरोना दलद जिरायना थाफैनो गरम दिनाव जोंहाथ' जिहेबबो गैया नालाय बेखायनो बरिं माला हनै इसिं जरा जरा बे जिरायना दोंजोबो इसिं इथिं हाङो इथिंबो जरा जरा माथो इसिंबो जरा हनै इथिंबो जरा मा जाबावगोन बेलेगनि जरा जराखौनो नायथिंसैलै आं दिनै ओइ आं इसिं थाबायलांनो भिडिअ लालाय रहे या ना रहे कल लोगोफोर सोरबाफोर भिडिअ शुट खालामनोबा नैबे जायगायाव हायजागोन मा मोनथाय बे जायगानि नामा फदंगा माबाया तामुलपुर गोलैयो ना न' तामुलपुराव दोङोनो जायफोरा गोदान भिडिअ बनायनो सानदों नैबेयाव बनायफैबानो जाबाय आरोना सिनारिफोरा गाजा गाजा दोङो गोदोरना पार्कआबो एसे स' लोगोफोर दायो जोङो बेराय मेंबाय ओंखारलांफिननोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायसिगोन बाय बाय टाटा